खन्थाइनि मुं दुखुनि मोदै। मोदैया मोदै जानानै बोहैलांहोबाय नों, नाथाय सानसे समाव बुजिगोन नों आंखौ गारना थांनाया थारैनो साननाया साननायैनो जाना बावना थाबाय दा। मिन्थिगोन सानसेबाबो नों दाय गैया होननानै आंहा, बै समावसो नागिरफिनगोन नों, अब्लासो गाब्लाबो मोननाय नङा। नों आंखौ जिउआव मोननाय नङा नागिरनानै नों। गोबां मिजिं दंमोन आं नोंखौ लानानै, नाथाय नों मानो आंखौ नागारना गालांखो?